गिबि गिबियावनो आङो मिडिया बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। लोगोसे जोंनि बे पिकनिक स्पटनि गासैबो मावथि सोद्रोमा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर जासिबाय। दा जोंनाव आसाम हिसाबै 12 दान थायो। बे 12 दाननि गेजेराव जोङो जोंनि बे आसामनि साफ्रोमबो मानसियानो आबादजों सोमोन्दो दं। दा आबाद मावखांनायनि उनाव 2 दानखौ जोङो बिसेसकै माने एसे खामानिफ्रा जोंहा अबसर मोनो। बे अबसराव माने जोंनि गोसोफोरखौ एसे सुग्लाय होनो थाखाय बा रंजानायखौ लाबोनो थाखाय बोसोरनि गेजेराव बे पिकनिक स्पटखौ खालामनाय जादों। दा आसा खालामदों साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनहा बे जोंनि पिकनिक स्पटआव फैनानै जाहाथे मोजाङै मोजां थांफिननो हायो। बिसेसकै बे बुंनो थाङोब्ला जोंनि आसामावनो बेबायदि भुमेश्वर पाहार बा भुमेश्वर हाजो बायदि गोजौ हाजो गैया। बे जोंनि मोनसे मोजां सिनायथि बा बे जोंनि मोनसे दुगाथाव। दा बेनि थाखायनो साफ्रोमबो मानसिफ्रा बा साफ्रोमबो बिथांमोनहा बे जोंनि भुमेश्वर हाजोआव फैनानै बायदि मैया मोख्रा नुगोन, बेवहाय जोंहा मै नुगोन आरो दाउमासार नुगोन। मोख्राया जाहैबाय गोमो मोनसे गुफुर जातनि नुनो मोनो। बेवहाय बायदि मैया माने बिदिनो मा होनो बेखौ खेवटाइ, मोदै, नेवलाय बेफोरथ' दङसैयानो आरो जिबौ जिबाद बेवहाय नुनो मोनो। दा जोंहा बे हाजोनि एसे हरै गोजानाव थांनानै मोनसे जलप्रपात मोनसे जायगा दङ। बेवहायबो नोंथांमोना थांनानै कमिटियाव सोंनानै बेखौ नायनो हागोन। जोंनि कमिटिनि मानसिया नोंथांमोनखौ माने बे जायगायाव दोनलांनानै नायहोनो थाखाय साखाफारा जादों। बिनि थाखायनो नोंथांमोनहा जायफोर बिथांमोना बे पिकनिक स्पटआव फैगोन बिथांमोनहा कमिटिजों रायज्लायनानै बबेथिं मा दं, मा नुनो मोनो बे जायगायाव, बे भुमेश्वर हाजोआव बेफोरखौ सोंफैग्रोयोबा खोब मोजां। मानो होननानै बुङोबा बेवहाय हाग्रानि जिब जुनारानो गासैबो बुंफबनानै दङ। दा बिनि थाखायनो आं साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बे पिकनिक स्पटआव फैनायनि सिगां बा फैनानै दा बे कमिटिनि मानसिफोरजों एसे सोंस्लिउनानै पिकनिक जानायनि হাবাফাৰিকো মাওলাঙে। এতিয়া আমি যোৱা বছৰ ইয়াত কৰিছিলোঁ, তাৰপিছতে আমি এইবেলিও আমি আৰম্ভ কৰিলোঁ। তাৰপিছত যাতে এইটো ভালে ভালে হৈ যায় সেইটোৱে কৈছোঁ। আৰু কেনেধৰণৰ আশাবাদী মানুহৰ সমাগমৰ বাবে? মানুহৰ সমাগমটো যোৱা বছৰত যিমান হৈছে আমি জাগা দিব পৰা নাই। এইবেলিও আহিব মানুহ, ইয়াত খাব। অলপ কি সুবিধা আছে ইয়াতে? সুবিধা মানে এতিয়া আমি পানী যোগানটো দিছোঁ, অলপ চেল্ফি উঠাৰ কাৰণে অলপ বনাই দিছোঁ, আৰু বাকী কিছুমান কৰিব লগা আছে। এতিয়া আমি সময় সাপেক্ষে আমি কৰি থাকিম। তাৰপিছত ইয়াতে আৰু আমাৰ সোণালী বান্দৰ ইয়াত দেখা যায়, সেইটো আহে। তাৰপিছত এই যে হৰিণটো আছে সেইটো বৰ্তমান এতিয়ালৈকে মানুহৰ কাৰণে সি ওচৰত আহিব পৰা নাই। ইয়াত আহিলে সকলোৱে দেখিব পাব। এইটো ৰাইজে অহাৰ বাবে কি আহ্বান জনাব? এতিয়া টুৰিজিম আৰু পিকনিক স্পট এই সম্পৰ্কত মানুহ বিভিন্ন জেগাত খাব যায়। আমাৰ ইয়াতো আহি আমাৰ কাকৰাগাঁও ৰেভিনিউ এখন আছে ভুমেশ্বৰ পাহাৰ, ইয়াতো মানুহখিনি আহি যাওক, খাই যাওক, আমাৰ ভুমেশ্বৰ পাহাৰখিনি চাই যাওক। এইটোৱেই।